Pagi जों कग्लब tay tăng sắc khả năng là dân này ông bà nó đồng bagi katal tu buzak sejak koglop và kok tăng tini ni koglop và kok tăng ni bum cái thamsa nó sừng unity no ekota no baksa no abo no thamsa abo no mothasa pajeng cái leria wi sừng khả năng là dân tini ni kok tăng và koglop katal ni bum cái thamsa tamu no hinsung tabuk sing nanggo jotono thamsa sing tongkhai manai hasalsa thamsa kori khai boro hamanai bidai rojoni khatom singnai thamsa kori ni hale kosokha dofa seluk sai kabung makapkha thamsa hinmani kisani kogya thamsa ni phanno ke mesen maye thamsa si asol sing tabuk nanggo 19 দফা রক যতনি নগ সাঙ্গরি খাদি পাকুরি সর্দি ইয়াগা দাহ বরক নাদি বনসে হিন যতন থানসা অ হাওয়া টংনাই যত তিপরাসা থানসা সিসিনি পুইলা ন নাংমা থানসা ओंखायसे जों माननाय लामा थामसा खाय टंखाय बोसोरसि टंथक टंगैसावैबो बोसोरसि जाथक फाइसिदि जत थानसानि मारि बाक्साखाय सेवै जत यापिरि याबो याग्रमलाय यापिरि सालाय थानसाखाय टंलाय जत कथालाय हापुंग नक्सा तैबुग नक्सा आबनो हिंया जों जत थानसा सागना हामजाकदै बुइना हामजाकदि थानसानि मारि बनसि हिन्दी थानसानि ककथाय बेलायखाय कलाय थामसा माना फिया बतुकनाय आसुक कलाया आसुक सहसिया बुनि दफाहायजों ओंलायमायो बोसोरसि फायका बोसोरसि थांका गंगा जमुना कसक थांबायके मिसुरुम रखाय ओंसिदि थानसा तामुंगै जोंखाय ओंलायमायासा मिसुरुम रखाय ओंसिदि थानसा तामुंगै जोंखाय ओंलायमायासा कक बाक्सा कोरै फान बाक्सा कोरै बनन हिनो जों थानसा कोरै थानसा सिसिनि जतनि कतर दफानि जाति मोसोंनाय पहर बुnyata नायदि थानसा सि इंदि थानसा इंगैसि हानो नारगदि बबो फायानो बबो थांगानो थानसा ओंलायमुं कोरै ओंगानो थानसा न कायसा न थानसा बनसि हिनो जों जत थानसा पाति जों नांया थानसा सि नांगो कासाना हिंखाय दफा कसुगो थानसा खाय टंमा नापो नायथकता बनन हिंता जत एकता नगै फाइमेनि जों सिरि सिति बनसे हिनो आ इउनिटि थानसा म थासा जत पालबाक्सा बिनि बुमुं न नुकजागो थानसा जोंलाति प्रासा अहानि बोसा फायदि टंलायनाय जतन थानसा हामबाय थानसानि ककतां एबा कग्ला बरन पाइखा हामबाय नरकनो थानसानि ककतां सैमातै नरक तामो बुजिमुंमान तामो सोरोंमुंमान नरक आनो आब्रंनि जत नुगै आबनि आन्सार रिप्लाइ खलायदि कमेन्ट्स खलायदि ते नरक जतन आबाहायके नायै दंदि जयाकारे आं नरक बागै तैबो सैयै तुबै दङ आंबा बेलायनो टेक्ट कस्त खायनो सैयो नरकनि बागै नरक आबाहायरक नाया नुग्या आकायै सेलौयै थांखा हांखाय आंनि जेबो आबाहायनाय आबन बागै फायदि जतन स्रांलाय दंना हामबाय जतन